चेन्नाईआव साइक्लना गिख्रंथाव महर लादों। साइक्लोन फेंगलआ तामिलनाडु पौंडीचेरी बोरिमायाव गिख्रंथाव महर लादों। पौंडीचेरीआव 30 बोसोर उनाव बयनिख्रुइ बांसिन अखा हानाय जारिमिनाव जादों। पौंडीचेरीनि माखासे बाहागोफोराव रोजा अखा हाबाय थानायनि उनाव गिख्रंथाव दैबानाजों जुजिगासिनो दं। गोबां ओनसोलफोराव साइक्लोन फेंगलनि जाहोनाव बिल्डिंफोर आरो मटर गारिफोरा गोबां खहा जालांदों, जायनि जाहोनाव सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोबां हेंथा सोमजिदों। चेन्नाईआव दैबानानि जाहोनाव एयारपर्ट, लामा सामा बायदिफोराव गोबां दैबाना जानानै दं। चेन्नाईआव बारहुंखा फेंगलआ 3 सुबुंनि जिउ खहा जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बिबानगिरिफ्रा थासारिखौ फोजोबनो आरो गोहोम गोग्लैनाय थागिरिफोरनो रैखाथि होनो थाखाय खामानि मावगासिनो दं। चेन्नाईआव साइक्लना गिख्रंथाव महर लादों। साइक्लोन फेंगलआ तामिलनाडु पौंडीचेरी बोरिमायाव गिख्रंथाव महर लादों। पौंडीचेरीआव 30 बोसोर उनाव बयनिख्रुइ बांसिन अखा हानाय जारिमिनाव जादों। पौंडीचेरीनि माखासे बाहागोफोराव रोजा अखा हाबाय थानायनि उनाव गिख्रंथाव दैबानाजों जुजिगासिनो दं। गोबां ओनसोलफोराव साइक्लोन फेंगलनि जाहोनाव बिल्डिंफोर आरो मटर गारिफोरा गोबां खहा जालांदों, जायनि जाहोनाव सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोबां हेंथा सोमजिदों। चेन्नाईआव दैबानानि जाहोनाव एयारपर्ट, लामा सामा बायदिफोराव गोबां दैबाना जानानै दं। चेन्नाईआव बारहुंखा फेंगलआ 3 सुबुंनि जिउ खहा जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बिबानगिरिफ्रा थासारिखौ फोजोबनो आरो गोहोम गोग्लैनाय थागिरिफोरनो रैखाथि होनो थाखाय खामानि मावगासिनो दं।